हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव इन्डिया पोस्ट अफिसनि एप्लाइ प्रसेस मबाइलाव बोरै खालामनांगौ बेखौ नोंथांमोना नायदो 10 पास जानायफोरानो एप्लाइ खालामनो हायो गोबां कमेन्ट्स फैदों एचएस पास डिग्री पास खालामनो हागोन ना हाया दा नाय मिनिमामासो बेवहाय 10 पास लोगोफोर मानोना बे जब लेभेला 10 पास लेभेलनि क्वालिफिकेशन लेभेल दा बेखायनो 10 पासनिखौसो नायगोन नोंथांमोना डिग्री पासानो जा एचएस पासानो जा बेखौ नाया नांस्राया जास्ट 10 पासनि डिटेलखौ नांगौ ओंखायनो जायफ्रा 10 पास जादों गासैबो हाजोबो बा डिग्री पासफ्राबो हाजोबो दा फार्स्टआव जोंहा मबाइल नाम्बारखौ होनांगोन सेकेन्डआव इमेल आइडिखौ होनांगोन बेनिफ्राय मोनसे अपसन मोनोमोन भेलिडेट खालामनाय दा बेयाव आं डाइरेक्ट लाना फैखाबाय भेलिडेटखौ नोंथांमोना थुनाय लोगो लोगोनो नोंनियाव मबाइल नाम्बाराव मेसेज थांगोन इमेलावबो थांगोन आरो अटिपिखौ नोंथांमोना लाना फैनानै बे बक्सआव आं जेरै होदों बिदि होनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगौबा नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगौ दा नायदो साबमिट अटिपि आं खालामनाय लोगो लोगो आपडेट जाबाय आरो भेलिडेट जाबाय थिग बेबादिबो नोंथांमोना इमेल आइडिखौबो होदो आपडेट खालामदो बे जाबाय बेनिफ्राय दानिया 3 नाम्बाराव नोंथांमोना गाव गावनि नामखौ होदो बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना नेक्स्टआव फादार्स नेम मोनगोन नाम्बार 4आव फादार्स नेमखौ होदो बेनिफ्राय नाम्बार 5आव डेट अफ बार्थ नोंथांमोना होनानै लादो बेनिफ्राय नाम्बार 6आव नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो नाम्बार 7आव नोंथांमोना कमिउनिटि एबा एसटिखौ होदो नाम्बार 7 नोंथांमोना कमिउनिटि एसटिखौ होनानै नाम्बार 8आव नोंथांमोना क्लास 10 पासखौ बबे सार्कलनिफ्राय पास जादों बेखौ नायनोबा नोंथांमोना क्लिक हियार टु नो इउर सार्कलाव दङ बेखौ नांला जों डाइरेक्ट आसामखौ होनो हाखायो दा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबा बेबायदि ओंखारो आरो बाट जोंनो बेखौ नाङा गोनांथि गैया जों डाइरेक्ट आसाम सार्कलनिफ्रायनो पास जादों बेखायनो क्लस खालामना लादो बेखौ स' नोंथांमोना डाइरेक्ट आसामखौबो होनो हायो दा बिदिबा जों होबाय आसामखौहाय बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइ प्रसेसआ लास्टआवसो फैयो फार्स्टआव जों रेजिस्टार खालामनांगोन जों रेजिस्टार खालामनानै आइडि मोनबासो जों लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो दा जों आसामखौ होबाय बेनिफ्राय नाम्बार 9आव नोङो क्लास 10 पासखौ बबे इयाराव पास जादोंमोन होनना सोंनाय जादों 9 थ' नोंथांमोना बेयाव होनो आरोना 9 नाम्बाराव नोंथांमोना 2010 12 गोसोबादि होना लादो बेनिफ्राय एन्टार केप्सा थ' नोंथांमोना एन्टार केप्साखौ होबानो जाबाय 10 नाम्बाराव अके बेनिफ्राय साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो जोङो आइडि मोनगोन आरो आइडि मोननानै जों गुबुन पेजआव थांनो हागोन दा जों बेयाव खालामबाय बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै फैदो दा जोङो साबमिट होनाय लोगो लोगो जोंहा आइडिया फैबाय मबाइल नाम्बाराव नोंथांमोना चेक खालामदो इमेलावबो चेक खालामदो बेनिफ्राय अके थुना होदो बेयाव स' अके थुनाय लोगो लोगो जोंहा रेजिस्टार खालामनायाव नोङो मा फिल खालामदों बे एड्रेसा बा नोंनि नामा फैखाजोबो आरो बाट जों एड्रेसखौ मोना एक्सुवेलि थ' बेनिफ्राय जोङो प्लिज कन्टिनिउ मोनसे अपसन मोनो गाहायाव जोंना फार्स्टआव रेजिस्टाराव जि मबाइल नाम्बार नाम होदों बे थाखाजोब्बाय दानिया जोंहा प्लिज कन्टिनिउआवहाय 10 नाम्बाराव आधार कार्ड नाम्बारखौ होदो दंबा गैयाबाबो जेबो नङा बेनिफ्राय दानिया 11 नाम्बाराव स' नोंथांमोनाहाय सेलेक्ट खालामनांगोन पार्सन विथ डिसेबिलिटि बा नोंथांमोना देहायाव अंगहानि दङब्ला आरो बेखौथ' गैया मेक्सिमाम गैया अब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै येस एबा न' होनो हायो आरो दा बिदिबा आं बेयाव नोंथांमोना न' होनानै दिन्थिनोसै मानोना नङा बेनिफ्राय जोंहा 12 नाम्बार 12आव फैबाय बेयाव बुंदों नोंथांमोना लेंगुवेजेस नोंथांमोननि क्लास 10 सिम मा लेंगुवेज फरायदोंमोन बड' दङ इंलिश दङ दा ओरैबायदि मोनसे बाथ्रा होदों पस्ट अफिसना लकेल लेंगुवेज थाथारनांगौ ओंखायनो बड' साबजेक्टआ थाथारनांगोन अके बेनिफ्राय इंलिश नोंथांमोना होनो हागोन हिन्दी दंबा हिन्दी होनो हागोन बाट आंनिया बेयाव हमना ला एग्जाम्पल महरै हिन्दी गैया हिस्ट्रिमोन आं बेयाव होला स' नोंथांमोना जि दङ बेखौनो होबानो जाबाय बेनिफ्राय इंलिश मिडियामना नोंथांमोना बड' लेंगुवेजआ इलेक्टिभा थाथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन अके दा बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव थांसै नाम्बार 13 नोंथांमोना खामानि मावखानाय दंबा येस नङाबा न' आरो एमप्लयडआव दा जों गैया नालाय जों बेखौहाय न' होनानै लागोन 13 नाम्बाराव थ' बिदिब्ला जों बेखौहाय न' होबाय दा जों येस न' अपसन मोनो जों न' होबाय बेनिफ्राय दानिया फट' आरो साइनल'सै माखासे प्रसेसआव थांनो थाखाय दा फट'आ नोंथांमोननि साइजआ जिपिजि जानांगोन 50 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन आरो डाइमेनसनखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय पिक्सेलखौहाय आरो 15 नाम्बारा बे जाबाय साइन नोंथांमोननि साइनआ अनलि 20 केबिसिमल' मेक्सिमाम आपल'ड खालामनो हागोन साइजखौ नोंथांमोना गोरोबहोनानै आपल'ड खालामबानो जाबाय बेनिफ्राय 16 नाम्बाराव एन्टार केप्साखौ होनानै प्रिभिउ खालामनो हायो प्रिभिउ खालामबा मा नोंथांमोना नुफिनजोबो बबेयाव जादों जायाखै नायनाया जोबोर इम्परटेन्ट प्रिभिउ नाय आरो प्रिभिउ नायनानै गासिबो अके जाबासो नोंथांमोनाहाय 17 नाम्बाराव आइ हियार बाय डिक्लेयार डेटआव होनानै नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हागोन आरो बेनिफ्राय जों गुबुन पेज मोनबावगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजिलांबाय थागोन दा जोङो एन्टार केप्साखौ होनानै जोङो डिक्लेयार खालामगोन जोङो फाइनाल साबमिट खालामनो थाखाय दा बेखायनो आं बेयाव जि दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो सिनायाबा नोंथांमोना बेखौहाय केप्साखौ सिनायाबा टिराव थुनाय लोगो लोगो चेन्ज जायो दा आइ हियार बाय डिक्लेयार डेटआव आं क्लिक खालामबाय बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव गाहायाव साबमिट मोनसे अपसन मोनदों बे साबमिटआव थुना होदो दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा पेजआ फैगोन दा लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना नायलांबाय था अब्लानो बुजिनानै गाव गावनो मबाइलाव एप्लाइखौ खालामनो हागोन
दायो आं लोगोफोर बेयाव प्रिभिउ होदोंमोन बेखायनो बेबायदि श' जादों जाहाथे नोंथांमोनाबो नायो मिस्टेक जायोबा सेलेक्सन जानाय नङाना एग्जामथ' गैया बेयाव डाइरेक्ट सेलेक्सन जायो पार्सेन्टखौ लानानै जुदि मोजां पार्सेन्ट दङबा थ' बिनिफ्राय जोङो साबमिटआव क्लिक खालामसै अके दा साबमिट क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि लडिं जागोन आरो साबमिटआ जायो दा जाबाय लोगोफोर बेयाव साबमिट जाबाय बेनिफ्राय बेबायदि श' जायो बेनिफ्राय फिन खनसेबाव नोंथांमोनावहाय रेजिस्टार नाम्बार फैबावगोन आरो दा बेनिफ्राय दानिया मेसेज फैनाय लोगो लोगो स' जों बेबायदि मोनगोन बेनिफ्राय जोङो गाहायाव नायफिनजोबनो हायो दा नायफिननाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्स दंबावो जोङो गुबुन पेजआव थांनो हायो दा एग्जाम फिसथ' नाङा जोंनि एसटिफ्रा एग्जाम फिस नाङा नाथाय गुबुन कास्टआ बेयाव 100 खालामनांगोन बेनिफ्राय प्रिन्ट खालामनानै लानो हायो दा बेखौ आङो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव दानिया लगइनआव थांनांसिगोनलाय जों आइडि मोनबाय नालाय जोंहा माखासे प्रसेस जाबाय दा लगइन मोनसे अपसन दङ डिसक्रिपसनाव बेयाव थांनानै जों आइडि मोनदोंमोन ना बे आइडिखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन दा जोङो बेवहाय जोङो दोनथ'नानै दानिया जों डाइरेक्ट थांसै लगइनआव आरो लगइन खालामनानै जोंहा फाइनाल साबमिट प्रसेसआव थांनांगौ जाहाथे नोंथांमोना आन्दाया डिसक्रिपसनाव दंखायो लगइन अपसन लगइनआव थांनानै नोंथांमोना बेबायदि मोनसे अपसन मोनगोन दा नायदो बेयाव लगइननि थाखाय फैदों जोंहा रेजिस्टार नाम्बारखौ होनांगोन आरो जोंहा माखासे प्रसेसआव थांनो हागोन दा बेखायनो आं गले गले बुंदों नोंथांमोना आन्दायनाङा लगइन मोनसे एक्सट्रा दंखायो लगइन खालामनानैसो जोङो प्रसेसआव थांनो हायो दा जोङो रेजिस्टार नाम्बारखौ होबाय बेनिफ्राय सार्कोल एप्लाइआ जोंहा आसामखामोन नालाय जोङो साबमिट खालामदो जोङो आइडि नाम्बारखौ होनानै जोङो आसामखौ होनानै साबमिटआव खनसे थुना होदो दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा आरोबाव जोंहा गुबुन पेजआव थांनो हायो थ' साबमिटआव होनाय लोगो लोगो मबाइल नाम्बाराव अटिपि थांबावगोन दानिया अटिपिखौ नोंथांमोना बेयाव एन्टार खालामबावदो नोंनाव साबमिट होनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार अटिपि थाङो बेनिफ्राय इमेज नोंथांमोना बे माखासे केपचा दङना थ' बे केपचाखौ नोंथांमोना फिन खनसेबाव टाइप खालामना होदो लोगोफोर बेनिफ्राय जोंहा आरो गुबुन पेजआव थांबावनांगौ जायो थ' बिनिफ्राय नेक्स्टआव थुना होदो नोंथांमोना गासैबो बेखौ अके खालामनानै नेक्स्टआव थुना होदो नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेबादि लडिं जासिगोन आरो लडिं जानाय लोगो लोगो बेयाव नोंनि माखासे डिटेला फैगोन प्रिफारेन्सआ फैसिगोनलाय दानिया बेयाव नोंनि नामाथ' थाबाय थाखायो रेजिस्टार जानाय हिसाबै नोंनि नाम थाबाय थाखायो बेनिफ्राय दानिया एड्रेस जोङो डिटेलखौ जोङो सोना होसिगोन दा एड्रेसआव नोंथांमोना माखासे डिटेल्स सोनांगोन जेरै हाउस नाम्बार बेनिफ्राय नोंनि डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे स्टेट दा जोङो हाउस नाम्बारखौ जोङो फार्स्टआव भटार कार्डआव जेरै दं बेखौनो होदो स्ट्रिटआव नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोननि एरियानि स्ट्रिटखौ होदो हमना ला PWD थायो बा जायखिजाया थायो लामा नोंथांमोना स्ट्रिटखौ होबानो जाबाय भिलेजखौ नोंथांमोना होदो गामिखौ बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना टाइप खालामदो लास्टआव पिन कड होदो आरो प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेम एड्रेस बा नोंथांमोना सेम एज कमिउनिकेसन एड्रेसआव टिक मार्क होदो अब्लानो एड्रेसा गासिबो सेम थागोन थ' बे क्लियार जाबाय बेनिफ्राय दानिया जोंहा थांसै क्वालिफिकेसन डिटेलाव दा जोङो क्वालिफिकेसन डिटेल्सआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सेलेक्ट बर्डखौहाय बे आसामाथ' ओंखारखाबाय सार्कोला सेलेक्ट बर्डआव नोंथांमोना क्लिक खालामना हो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबां रोखोमनि बर्ड ओंखारगोन जेराव नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम सेबाखौ होनांगौ जायो आरो सेबानि टटेल मार्क्सआ बेसेबां होनोब्ला जोंहा मिथिखागौ 600 आरो 600आ बोरै जादों होनोब्ला बेयाव मोनसे बाथ्रा दङ एमआइल थायोना जोंहा जेरै एमआइल थायो थ' नोंथांमोना बेवहाय बासिनांगोन दा नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम नोंथांमोना 600 मार्क्स पेटार्न विथ एमएल थ' नोंथांमोना एमएलखौ होनांगोन थ' नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो अब्लानो बेयाव फैसिगोन थ' दानिया जोंहा 600 होदोंमोन नालाय मेट्रिक पासआव दानिया बेयाव 100 ओरैबायदि बुंनाय जादों कुइसन पेपारा 100नि जायो नालाय एग्जामा बेखाय नोंथांमोना बेवहाय होनांगोन 100नि गेजेराव 60 मोनदों बा 50 मोनदों नाथाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा 100नि बारा जानो मोना बेयाव आं 600 होदों नालाय बे एक्सेप्टेबल नङा मानोना जों 100नि गेजेराव 35 50 60 मोनो बेखौसो जोङो बेयाव टाइप खालामनांगोन बेनिफ्राय सेलेक्ट साबजेक्ट दङ सेलेक्ट साबजेक्टआव नोंथांमोना इलेक्टिभखौ होनांगोन हिन्दीयानो जा हिस्ट्रियानो जा जि इलेक्टिभ साबजेक्ट दङ नोंथांमोना बेयाव होनानै आरोबाव नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय बाखि गासिबो बे सेम प्रसेस नोंथांमोना बेखौ होलांदो बेखौ रोंखासिगोन बेनिफ्राय गाहायसिनाव नोंथांमोना मा खालामनांगोन गाहायसिनाव नोंथांमोनाहाय दा आं नैबेखौ इलेक्टिभबो होग्रोनोसै नोंथांमोना जाहाथे आन्दाया बे इलेक्टिभआ गोबां रोखोमनि दङ दा एडभान्स मेथ्स थायो बेनिफ्राय एग्रिकालचार थायो क्लास 10 लेभेलाव एसामिस थायो बेंगलि थायो बड' दा लोगोफोर इलेक्टिभ नोंथांमोना जायफ्रा इंलिश मिडियामनि अब्ला इलेक्टिभआ बड' दंबा होनो हागोन बेनिफ्राय जायफ्रानोखि हिन्दी हिस्ट'रि नोंथांमोना दंबा बेयाव होनो हागोन थ' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायफ्रा ग्रेस लाना पास जादों नोंथांमोना टटेल ग्रेस मार्कआ बेसेबां बेयाव नोंथांमोना टाइप खालामनांगोन आरो हमना ला खायसे मेथ्सआव बा इंलिसाव ग्रेस लाना पास खालामो अब्ला नोंथांमोना बे बक्सआव टाइप खालामना हो बेनिफ्राय सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामदो दा जोङो सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गुबुन पेजआव थांसिगोन बेनिफ्राय जों बबे एरियायाव जोङो सेलेक्ट खालामगोन जोङो साख्रिखौ लानो सानदों जों बेखौहाय जोङो सेलेक्ट खालामनांगोन प्रेफारेन्सखौ जोङो होनांगोन पस्ट अफिसनिखौ दा जोङो बेयाव गासैबो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बेनिफ्राय दानिया जोङो सेभ एन्ड कन्टिनिउआव थांसै फैदो बेनिफ्राय जोंहा सेलेक्ट खालामसै
दा जोङो सेभ खालामनाय लोगो लोगो बेबादि बेयाव नोंनि नामा ओंखारखाबाय बेनिफ्राय दानिया एसे गाहायाव जोङो बोख्लायनांगोन एसे गाहायाव फैनाय लोगो लोगो दानिया जोंहा डिभिजनखौ जों सेलेक्ट खालामनांगोन नोङो बबेयाव एप्लाइ खालामनो सानदों दा जोङो सेलेक्ट डिभिजन जों मोनसे अपसन मोनदों जेरै दरं दं काछार दङ डिब्रुगड़ दङ गवालपारा दङ बेयाव गासिबो डिस्ट्रिक्ट गैया दै बेखौ नोंथांमोना एसे नटिस खालाम नोङो बबेयाव होनो गोसो दङ नोंनि बबे खाथि जायो बेयावनो नोङो एप्लाइ खालामनो सानदोंबा नोङो होदो दा आं एग्जाम्पल महरै आं मोनसे जायखिजाया बेयाव होनोसै दरं स' जोङो दरंखौ बेयाव सेलेक्ट खालामसै बेनिफ्राय नोंथांमोनाबो गाव गावनि जेरावनोखि एप्लाइ खालामनो सानदों नोंनि कम्फर्टेबलनि सायाव बेखौ सेलेक्ट खालामना लादो स' दानिया आं बेयाव सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माखासे बेवहाय इनस्ट्राक्सन्स मोनदों बेखौ जाहाथे फरायो आरो नोंथांमोना बुजिगोन जानांगौ बेनिफ्राय एसे गाहायाव जोंहा दाना फाइनाल साबमिट प्रसेसआव जों थांसै दा नोंथांमोना बेखौ थांनाय सिगां दरं होबाय नालाय दरंआव मा मा पस्ट अफिसाव साख्रि ओंखारदों खालि जानानै दङ बेयाव ओंखारबाय दा एसटिआ बबेयाव दङ नोंथांमोना बेखौहाय नायदो बेनिफ्राय प्रेफारेन्सआ ओरैबायदि जागोन नों जि पस्टआव नों एप्लाइ खालामनो सानदों नोङो 1 2 3 होलांनांगौ दा बेखायनो आन्दायनाङा नोंथांमोना पस्ट प्रेफारेन्सआव जायखिजाया नों बबे पस्ट अफिसाव एप्लाइ खालामनो सानदों फार्स्टआव 1 होदो 2 होदो 3 होदो नों गोसोबादि होलांबाय थादो बेयाव टाइप खालामनानै दा एग्जाम्पल महरै आं बेयाव टाइप खालामना नोंथांमोननो दिन्थिनोसै दानिया बेबादि 1 2 3 नोंथांमोना सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव जों थांसै माखासे डिटेल बेनो जाबाय जोंहा दानिया आइ हियार बाय डिक्लेयार डेटआव नोंथांमोना फिन खनसेबो होबावदो आरो फाइनाल साबमिट नोंथांमोना खालामनो हायो दा बेखायनो जोङो सार्केलखौथ' जों आसाम दरं जों होखाबाय नङा होमबा बेनिफ्राय दानिया जोंहा फाइनाल साबमिट खालामसै बेनो जाबाय लास्ट प्रसेस बेनिफ्रायनो जोङो प्रिन्ट खालामना लानो हासिगोन सेभ एन्ड प्रिन्ट नोंथांमोना गाहायाव मोनसे अपसन मोनखायो सेभ एन्ड प्रिन्टआव थुनाय लोगो लोगोनो फाइनाल साबमिट जाबाय एप्लाइआ साक्सेस जाबाय दा नोंथांमोना प्रिन्ट खालामनानैबो लानो हासिगोन आरो प्रिभिउबो नायनो हासिगोन दा नै बेबादि प्रसेसआव नोंथांमोना खालामदो दा लोगोफोर नोंथांमोना रोंबाय जानांगौ आरो बे जबा कन्ट्रेक्चुअल हिसाबै एंगेजमेन्ट जाना थानो हायो दरमाया बारा बुरजा जाया पस्ट अफिसना पियन एबा पस्ट मास्टारफोरना जायफ्रानोखि कन्ट्रेक्चुअल नाथाय रेगुलारा बारा जायो दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोना प्रिन्ट खालामना लादो आरो रिजाल्टआ नोंथांमोना नभेम्बरनि सिगां मोनगोन आरो मेरिट लिस्टआव फैगोन जायफ्रानोखि मोनो अब्ला नोंथांमोना साख्रिया मोननाय जासिगोन दा लोगोफोर भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेबायदि जबनि नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनबाय थानो